जोंनि जुइन जानाया जाहैबाय जेनेबा जोंफोर दायो जोंनियाव दायो लोगोफोरा जोंनि रायजो माबा जोंनि बड'लेण्ड माबाखौ सालायगासिनो दङ जोङो गोरा जानोसै जोंनि बे जोंनि रिउन सारदों जों थाफाफिननोसै जों बेखौ लुगैदों जोंबो सानसे समाव UPL जोंबो थांनायनि उनाव जों गिदिंफिनबाय दा जों बेखौनो लुगैदों जेनेबा जोंनिया रिउन सारा जेनेबा गिदिंथोंसै जों रिउन सारा जोंखौनो नायथोंसै जोंनि बड'लेण्डआव मोजाङैनो जेनेबा सरायलांथोंसै गोजोनथाव बाथ्रा मानो होनबा दिनैनि दिनाव BPF पार्टियाव जिबायदि सोद्रोमाफ्रा लैहोर फैनानै BPF खौ सापर्ट खालामफैदों बेवहाय जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसे दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा माखासे पलिटिकेल हान्जाया राजखान्थि हान्जाया हयथ' बे बाराव पावाराव फैनो हानाय नङा गोहोआव फैनो हानाय नङा दिनै जोङो जाति जन'गोष्ठि धर्म माबा मोनसे लानानै जोंहा जेबो हेंथा-हेंथि गैया गतिके दिनै दिन बारगौ माने माखासे मानसिफोरखौ नुगौ बेबायदि जाबाय थादों गतिके निश्चित भाबे BPF आ देरहागोन 100% गेरान्टि मानो होनबा दिनै जोंजों लोगोसे जिबायदि फैनानै जइन जादों बा बिथांमोना हेफाजाब होफैदों आरो गुबुन जायगायाव बेबायदिनो गोबांसे BPF खौ सापर्ट खालामनानै बिथांमोना जइन जादों गतिके जोंहा साननांगौ बाथ्रा गैया गिनांगौ बाथ्रा गैया 100% बे बाराव हाग्रामा महिलारि सारनि सरकारा गठन जागोन आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि रिहन दैमारि सारा भैरबकुन्द समस्थियाव 100आव 100% देरहागोन एबा सरकारखौ BPF आनो गठन खालामगोन होननानै जों मिजिंथियो